खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी गोबाव सम बिसमुरि दख'र आबसुआव बिबान लानानै खामानि मावबोनाय बिबानगिरिफोरा इउपिपिएल दोलाव जयेन जादों। लरेन्स इस्लारि बिथांनि नुजाथिनायाव बिसमुरि दख'र आबसुआव बिबान लानानै खामानि मावबोनाय बारग' बिबानगिरिफोरा इउपिपिएल दोलाव जयेन जादों। नंगौ गोबाव सम बिसमुरि दख'र आबसुआव बिबान लानानै खामानि मावबोनाय बारग' बिबानगिरि बिथांमोना दिनै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयेन जादों। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गोख्रों आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि हाबा मावनायखौ मोजां मोननानै बिसमुरि दख'र आबसुनि गुबुन गुबुन बिबान लानानै ओनसोलनि थाखाय हाबा मावबोनाय गासै सा 17 बारग' बिबानगिरिफोरा लरेन्स इस्लारि बिथांनि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोनि राजखान्थि हान्जायाव जयेन जादों। गुबुन गुबुन बियाबनि गोबां रायजो राजाफ्रा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौनो फिन सरकाराव लाबोफिननो थाखाय सिगांबोनानै इउपिपिएल दोलोआव जयेन जागासिनो दं। थिग बेबायदिनो दिनैबो गोबाव सम बिसमुरि दख'र आबसुआव बिबान लानानै खामानि मावबोनाय बारग' बिबानगिरिफोराबो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौनो फिन सरकाराव लाबोफिननायनि थांखिजों इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैदों। जयेन जानायनि उद्देश्यआ बेनो थांखिया बेनो जे फैबाय थानाय समाव नैथि खेबनि थाखाय जोङो इउपिपिएल सरकारखौनो जोङो लाबोफिनगोन। मानोना थांनाय सरकारा दा हाग्रामा सरकारा जेबायदि जोंनि बिटिसि ओनसोलावहाय जेबायदि थासारि लाबोदोंमोन बे थासारिया ओरैबायदि गिलु बालुमोन। दा दिनै बिटिआर एकर्ड खालामखांनायनि उनावहाय दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा बिटिसि बा बिटिआर ओनसोलावहाय गोजोन थासारि लाबोनो हाबाय आरो बेफोर गोजोन थासारि लाबोखांनायनि उनावहाय जों जौगानायनि खामानि मावनो हाबाय। मानोना मोनसे रिजन मोनसे ओनसोला जौगानांगौब्ला बे ओनसोलाहाय गोजोन सिगाङावनो फैग्रोनांगोन। बिनि उनावहायसो जोङो सोलोंथाइनि बिथिङाव, हारिमुनि बिथिङाव, गेलेनायनि बिथिङाव, गोबां बिथिङाव जोङो आबाद बिथिङाव जोङो खामानि मावनो हायो। दा बेखायनो जोङो फार्स्ट अफ अल फार्स्ट डिउटिया पलिटिकेल पार्टिनि फार्स्ट डिउटिया जानांगोन पिस, मेक पिस। गिबियावनो जों गोजोनखौ लाबोग्रोनांगोन। बे गोजोनखौ जोंनि प्रमद बर' सारा बा इउपिपिएल दैदेननाय सरकारा दिनै लाबोनो हादों। दा बेखौ इउपिपिएल सरकारनि जे मिशन आरो भिजन बेयो जोबोद गोजान नुहुरनाय, गोजान लामा हान्थिनो हानाय मोनसे भिजन आरो मिशन दङ। बे थांखि आरो नोजोरखौ लानानै दिनै इउपिपिएल सरकारा हाबा मावगासिनो दङ। आरो बे बिथांमोननि बे मिशन आरो भिजनखौ नुहुरनानैनो दिनै आङो सासे प्राइभेट फरायसालिनि बारग' गोरायुं प्रिन्सिपाल, मोनसे समाव आङो पाटगाव दख'र एबसुनिबो सासे गाहाय नेहाथारि जादोंमोन। दा आंनि नुनायावहाय आङो फरायसा समनिफ्रायनो बड'लेण्ड मुभमेन्टआव बाहागो लाबोदों। बे हिसाबै एबसुनि जेबायदि आदर्श नीतिजों खामानि मावनाय, दा बेखौ नुनानै दिनैसिम एबसुआ जे समसिम बर' हारिया थांना थागोन बे समसिम एबसुआ थांनानै थागोन। दिनै एबसुनि सापर्ट होजानाय बे इउपिपिएल सरकारा जेसेबां दिन जोंनि बिटिसि ओनसोलाव सासन खालामनो हागोन एसेबां दिन जोंनि इयुथ लाइमोनफोरा मोजां मोनसे सुबिदा मोननो हागोन, आबादारिफोरा मोजां सुबिदा मोननो हागोन। आरो जुदियो जोङो हाग्रामा बा बिपिएफ पार्टि बा हान्जाखौ जुदि जों लाबोफिनबावोब्ला आरो बिनि थासारिखौ आं बुंलायनांगौ गैया, नोंथांमोनहानो मिथिखागौ थांनाय 15-17 बोसोराव माबायदि थासारि जालांदोंमोन। दा नोंथांमोनहा बे 5 बोसोराव अबयस्से 5 बोसोर जाजोबाखै, 5 बोसोरखौनो होनबाय आङो। बे 5 बोसोराव प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरकारा मा थासारिसिम लाबोनो हादों दिनै नोंथांमोननि मेगनजोंनो नुगासिनो दङ। आं ओंखायनो खावलायो जोंनि बिटिसि ओनसोलनि गासै समस्तिनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायो एबारावहाय इउपिपिएल सरकारानो एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार दागोन। बे 100% सियर। बिपिएफ पार्टि इज नो मोर आफ्टार इलेक्शन रिजाल्ट। माने बिपिएफ पार्टि होननाया एबारनि 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्शननि उनावहाय आरो थागोन बियो, जेखौ जोङो मालाबा आसा दा खालामो रायजो राजा बिथांमोन। ओंखायनो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायो। आरो मोनसे आं खावलायबावबाय जे जिहेतु नैबे देब्रेगाव समस्तिया दानि एमसिएलए जायखौ जोङो बिपिएफनि चिफ गाहाय बारग' बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा
दा बिथाङा जों मिथिनो मोनबाय जे 5 बोसोराव खेबसेबो आगान होयाखै बिथाङा he is one of the disqualified MCLA सासे disqualified बियो कलेजाव फरायबाथ' बे माने बे एग्जामखौ होनो मोननाय नङामोन दा एसेम्ब्लियाव बियो सासे दायथ' मोनबाय MCLA हिसाबै बेथ' खमसे खम गासैयावबो नुजानो हायाब्लाबोथ' खेबसे खेबनैखौथ' नुजाथारनांगौमोन ना दा जोङो बेयावनो बुजिनो हाबाय जे BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा सासे पलिटिसियानाव फिट नङा बेखौ जोङो रोखा बुंनो हायो आरोखि जुदि बिथाङा फिटमोनबा राजनिति गेलेनानै जुदि फैदोंमोनब्ला माने एसेम्ब्लियावनो खेबसे नुजाहोनो हायाखै बिथाङा खमसेखौनो खेबसेसो नुजाथारनांगौमोन ना नो डाउट माने गासिबो नुजानो हायाबाथ' खेबसे खेबनै नुजाथारनांगौमोन ना आरो बियो देबोरगाव समस्तिनि सासे केन्डिडेट जानानै MCLA जानानै मा बिथाङा दायथ' गैयामोन नामा रायजो राजाफोरनि सायाव बिहा दायथ' गैयामोन नामा मा बिथाङा खालि चिफ जानो मोनब्लाल' मा सासे गावनि दायथ'खौ मावफुं नामा बेबायदिथ' नङा राजनितिखौ जुदि फैबाय नोङो जेनब्लाबो सासेजोंब्लाबो नों फैनांगोन सासेजोंब्ला नों एसेम्ब्लियाव फैनांगोन पार्लियामेन्टआव फैनांगोन नोङो दा जुदि चिफ जानोल' गिबि मन्थ्रि जानो मोनबाल' प्राइम मिनिस्टार जानो मोनबाल' जुदि पार्लियामेन्टआव एसेम्ब्लियाव काउन्सिलाव फैयो मा मिनिं थागोन बेलाय बिदि सासे राजनितिगिरिनि पलिटिसियाननि खामानि जानो हाया आं बेखिनिखौनो बुंबाय जोबथारनायाव जिखिनि जों सा 17 जयेन जादों बिथांमोनखौबो आङो लोगोसे खावलायबाय जाहाथे UPPL सरकारखौ जाहाथे जोङो लाबोफिननांगौ आरो बे लाबोफिननायनि थाखाय गोसो मोदोम होनानै जोङो मावनांगोन खामानि मावनांगोन UPPL सरकारनाव जिखिनि निति आरो आदर्श दं बेखौ लानानै जों खामानि मावलांनांगोन बेखिनि बाथ्राखौ बुंनानै आङो आंनि बुंनायखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों लानानै दिनै नोंथांमोनहा प्रमद बर' दैदेननाय उप्ल दोलोआव जगान जादों गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रायसिं बड'लेण्ड निउस पर्टेल बे समाव जोङो देबोरगाव कनस्टिटुवेन्सियाव गोग्लैनाय जे जोङो माखासे सोद्रोमाफोर दङ लोगोसे बे समावनो आरो दंबावो जोंहा बनरगावआव गोग्लैनाय दा जोङो बाहाय जयेन जानायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय आङो सासे गिबियावहाय बिस्मुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि जाबोनाय आरो बिनिफ्राय आङो माबा मोननाय लोगो लोगो आङो बिनिफ्राय ओंखारनानै दिनै जोङो पेल दोलोखौ मदद होनो बाहाय जयेन जाफैनाय जादों उद्देश्यआ बेनो जे फैबाय थानाय समाव जोङो UPPL सरकारखौ माब्रैहाय लाबोफिननो हायो गोख्रोङै खामानि मावनानै बिथांमोनखौ सरकाराव लाबोफिननाय खारन जोङो नुबोदों बै 15 बोसोरखौ आं बुंहरलिया नैबेहाय 5 बोसोरावहाय जोंनि देबोरगाव कनस्टिटुवेन्सिनि सिङाव गोग्लैनाय जे MCLA सार हाग्रामा महिलारि बारग' CM बिथाङा 5 बोसोरावहाय फार्स्ट माबा जेननायावल' बिथाङा हाबहैदोंमोन एसेम्ब्लियाव दा बिनि उनावहाय जोंनि ओनसोलनि जोंनि हालामनि जे बिथांखौ थान्दै हिसाबै दैथायहरनायाव बिथाङा फंसेबो खोथा जोंनि गांनाय उखैनाय बैफोरखौ बुंहैयाखै जोङो भटार हिसाबै जोबोद दुखु मोनदों बिथाङा गावसिनि पार्टि लेभेलावहाय मा जादों मा जायाखै बेखौ जोङो बुंनांगौ गैया खिन्थु जोंनि पाब्लिकफोरा बिथांखौ फोथायनानै बेनो भट होदोंमोन नाथाय बिथाङा जोंनि गांनाय उखैनाय आरो पाब्लिकफोरनि लुगैनाय बेखौ माब्लाबाबो सुफुंनो हायाखै आङो सानो खारन बिथाङा फंसेबो खोथा एसेम्ब्लियावहाय बुंहैयाखिसै जे जोंनि माबा जानानै दङ बिनि सायाव जेबो उत्थापन खालामहैयाखिसै बिनिखायनो आङो लुगैदों जे फैबाय थानाय समाव गोख्रों सासे जोंनो MCLA नांगौ आरो बे MCLAयानो जोंनि हालामनि देबोरगाव कनस्टिटुवेन्सिनि जे मोजांथारै थान्दै जानानै जोंनि गांनाय उखैनायखौ मोजांथारै बुंफ्रुनानै हैगोन जोंनि समस्याखौ मोजांथारै बुंफ्रुना हैगोन हा हुनि समस्या दंबावो बेखौ मोजाङै मावफुंना होगोन साख्रि बाख्रिनि खेथ्रआव होन इयुथफोरनि थाखाय मोजांथारै खामानि मावनानै होगोन बेखौ मिजिंथिनानै आङो दिनैनि बे हाबाफारियाव आङो UPPLआव जगदान जाफैबाय आरो गोख्रोङै खामानि बिथांमोनखौ मदद होनानै खामानि मावफालांनो होननानै आङो सिगांबाय आरो बेखौ जोङो दिनैहाय आंजों लोगोसे 17 जन सोद्रोमाफोरा
मदद होफैफादों आरो बिथांमोनहा माखासेया दख'र आफादनि आरो सोरबाया UPPLनि माबा BPFनि आरो सोरबाया रिटायार्ड पारसन आरो सोरबाया दा फरायफुनाय फरायसाफोर दं दा आरो माखासे बिजनेसमेनफोरबो दङ दा बैफोरखौ जोङो सारि जालि खालामलायबाय थादों जे माबोरै जोङो बे ओनसोलखौहाय जौगाखांहोनायाव जोङो मोजांथारै खामानि मावहोनो हागोन बैखौ नोजोर होनानै जोङो मोजां गाज्रि सावरायबाय थानानै दा फाइनालाव जोङो बे डिसिसनखौ लानाय जाबाय आरो दा UPPLआवनो हाबनानै जइन जानानै आरो मोजांथारै खामानि मावलांनो होननानै जोङो हाबफैनाय जादों बेखिनि